फुटबलनि वर्ल्ड कपखौ लानानै लियोनेल मेसिनि सिमाङा फुरा जाबाय। 2022 मायथाइनि नैबे फुटबल वर्ल्ड कपखौ देरहानो हानानै आर्जेन्टिना हादरा खेबथामनि थाखाय देरहानो हादों बिबो 36 इयार्सनि उनाव। नाथाय नोंथाङा मिथिगौ नामा गावनि बोलोजों टीम सालायनो हाग्रा नैबे मेसिनि लाइफनि बागै? मिथियाखैब्ला नोंथाङा नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिनानै लाजायो। बिथांनि बिफाया गंसे फेक्ट्रियाव खामानि मावोमोन आरो बिमाया साफाई खालामनाय खामानि मावोमोन। मोनथिनाय बादिब्ला बिथांनि नखराव आगोलनिफ्रायनो फुटबल गेलेनायनि इन्टारेस्टआ दंखायोमोन आरो बिफायाबो मेसि बिथांखौ फुटबलनि कचिं लानायाव खाबु होदोंमोन। बिथाङा खमसे खमबाबो 5 बोसोरसोनिफ्रायनो क्लाबाव गेलेनो खाबु मोनदोंमोन। बिथाङा जेब्ला 11 बोसोरनि जायो बिथांनि मोदोमाव मोनसे बेराम नुजायो जायखौ ग्रथ हर्मन डिफिसियेन्सि होननानै मिथिनानै मोनो। नाथाय नैबेफोरबायदि बेरामखौ नेवसियाबालासिनो जुदि मेसि बिथाङा दिनै गेलेनायखौ गारोमोन जों मेसि बायदि बेसेबांबा साबसिन हामसिन फुटबल गेलेग्रा जों नुनो मोननाय नङामोन।